गिबियावनो सोरजिगिरि आफा इसोरखौ हाजासे हामबाय होनो जोंखौ थांनाय सप्तानिफ्राय लानानै दिनैनि नैबे सप्तासिम बे रबिबारसिम जों साफ्रोमखौबो मोजाङै मोजां दैदेनबोबाय आरो आंनो बेबायदि गावनि बोसोनखौ बे इसोरनि रावखौ बुंनो थाखाय सम सुबिदा होनायनि थाखायबो आफा इसोरखौ हाजासे हामबाय होनो नैबे फुंबिलि समाव नोंथांमोन साफ्रोमखौबो बे इसोरनि बोसोनाव बे इसोरनि रावाव बाहागो लाबावनायनि थाखाय बे इसोरनि बोसोनखौ खोनासंनायनि थाखाय इसोरा नोंथांमोन साफ्रोमखौ बोर होथों। फै अनजाग्राफोर दायो जों इसोरनि बोसोननि फारसे थाङि। दिनै जोङो गोबां बेबायदि खोनानो मोनोदि बेबायदि बुंनायफोरखौ जोङो खोनानो मोनबाय थायो। सुनिबारनि समावसो जोङो इसोरखौ सिबिनांगौ एबा जोङो गिर्जा खालामनो नांगौ एबा जोङो गिर्जायाव थांनो नांगौ। देवबारनि दिनाव नङा, सानदेनि समाव नङा, नाथाय सुनिबार दिनावसो साटारडेआवसो जोङो बे गिर्जाखौ खालामनो नांगौ। गोबां बेफोरबादिनो दावराव जालायबाय थायो सुनिबार देवबार बुंनानै साटारडे सानडे जेब्लायबो जोङो खोनानो मोनो एबा बेफोरबादि कमेन्ट्सफोरबो हरो एबा ससियेल मिडियाफोराव बेफोरबादि बाथ्राफोरबो बुंहरो, लिरनानै हरो। सुनिबारनि दिनासो गोथार दिन एबा साटारडेआसो हलिडे होननानै बेफोरबायदिनो गोबां बाथ्राफोर बुंहरबाय थायो। दिनै मा दरकार सुनिबार देवबार बेफोरखौ लानानै जालायबाय थानो, बाथ्रा बुंलायबाय थानो? बोसोना मा बुंदों, बाइबेला मा बुंदों बेखौ लानानै थख' बाथ्रा बुंलाय। बेफोरखौ लानानै बिजिरनानै नाय, बेफोरखौ लानानै बाथ्राखौ बुं, बेफोरखौ बुजिनानैसो खोथा बाथ्राफोरखौ बुंनो नांगौ। नाथाय मिथिया हसिया अबेबा मोनसे बाइबेलफोरखौ लानानै अबेबा मोनसे बाथ्राखौ लानानै बेखौनो एकदमबारे बुंलायबाय थागोन सुनिबार देवबार होननानै। बिनिखायनो बे बाइबेलखौ मोजाङै फरायनानै बुजिनाया, मोजाङै नायनाया एकदमबारे जोबोद गोनांथार। नङाबा बेफोरबादिनो गावजों गावनो एना एनि बेफोरबादिनो नारज्लायबाय थागोन, एसेयावनो एसे जालायबाय थागोन। सुनिबारनि दिनासो थिग, सुनिबारनि दिनावसो इसोरखौ सिबिनो नांगौ। माबे थिग नङा बेखौ बोसोनजों बिजिरनानै बुं। दिनै आं बिनिनो सायाव माखासे बाथ्रा बुंनो नागिरदों, बिनिनो सायाव माखासे इसोरनि बोसोनखौ आङो बुंनो नागिरदों। दिनै बे सुनिबार दिनाव, बे सुनिबार समाव गिर्जा खालामनाय माने साबादनि दिनखौहाय फालिनाय, जेखौ बुङो जिरायनाय सान एबा जिरायनाय दिन, जेखौ इब्रायारिफोरा बुङो जाहैबाय सेबात होननानै, आरो बेखौ ग्रीकआव बुङो जाहैबाय सेबातुन, माने जाहैबाय रेस्ट खालामनाय एबा आराम खालामनाय, जिरायनाय दिन। जि खामानिफोरखौ मावनानै रेस्ट लायो, जिरायो बे दिनखालि, बेनिखायनो बे दिनखौ जिरायनाय सान होननानै बुङो। बे साबातनि बागै गोबां बेफोरबादिनो बाइबेलाव बुंनाय जादों, गोबां बेफोरबादिनो लिरनाय जादों, आरो बेखौनो जाहैबाय जोङो सेथियाव मोननो हायो जागायजेननायनि लिरनाय 2 अध्याय 2 आरो 3 पदआव। इसोरा जाहैबाय 6 डेज सोरजिनायनि उनाव जेब्ला 7 डेज जायो बे दिनखालि बियो रेस्ट लादों, जिरायदों, आरो बे दिनखौ बियो गोथार होननानै बियो बोर होदों। बोसोनाव बुंदों जाहैबाय 7नि दिनाव इसोरा गावनि गासै खामानिखौ फोजोबदों, आरो बियो गावनि खामानिखौ मावजोबनानै 7नि दिनाव जिरायदों, आरो इसोरा 7 दिनखौ बोर होनानै गोथार खालामबाय। मानोना बे दिनाव इसोरा गावनि गासै सोरजिनाय आरो दानाय खामानि मानिनिफ्राय जिरायदों। बेनिखायनो जेब्ला इसोरा मानसिनो जेब्ला आज्ञाखौ होदोंमोन, हुकुमखौ होदोंमोन, बे समाव बियो मसेनो 10 हुकुमाव बियो बे बाथ्राखौ बुंदोंमोन। आरो बेबायदिनो जाहैबाय हुदा बिजाबनि लिरनाय 5 अध्याय 14 आरो 15 पद बेयावबो बुंदों, आरो एक्सोडासनि लिरनाय 20 अध्याय 8 पदआवबो बुंदों, 31 अध्याय 15 पदआवबो बुंदों, आरो गोबां बेफोरबादिनो माखासे बाइबेल पदआव बेफोरखौ फोरमायदों दि इस्राएलफोरखौ इसोरा बेबायदि बुंदों, बे जिरायनाय दिनखौ, बे जिरायनाय सानखौ गोथार दिन होननानै मानिनो नांगौ एबा फालिनो नांगौ होननानै। एक्चुअली बे साबातनि दिन एबा जिरायनाय दिननि मेन अर्थआ जाहैबाय गावनि गासैबो मावनाय दांनायफोरखौ, गावनि गासैबो खामानिफोरखौ दोनथ'नानै बे इसोरजों नांथाबनानै थानाय, बे इसोरजों सोमोन्दो लाखिनाय, खालि बे मावनाय दांनायनिफ्रायल' गोजानाव थानाय एबा गावनि बे डे टु डे लाइफनि टास्कफोरनिफ्राय गोजानाव थानाय बेल' नङा। बे दिनखालि इसोरजों खौसेथियाव थानो थाखाय, इसोरजों नांथाबनानै थानो थाखाय बे दिनखौ बानायनाय जादोंमोन। जागायजेननायनि लिरनाय 2 अध्याय 2 आरो 3 पदआव नायब्ला जोङो मोजाङै मिथिनो मोनो एक्चुअली बे साबातनि दिना मा, जेरावनोखि सेथि बे साबातनि दिनखौ बे बाइबेलाव लिरनाय जादों। बेयाव जोङो बे थार बाथ्राखौ, बे थार खोथाखौ जोङो मिथिनो मोनो। जेब्ला इसोरा गासैखौबो सोरजिखांनायनि उनाव, मानसिखौ दाखांनायनि उनाव बियो जिरायदोंमोन बे 7 दिनावहाय, माने बे दिना मानसिनि लागै सेथि दिनमोन। बेनिखायनो बे दिनखालि इसोरा मानसिजों थाफानो थाखाय, बेजों रायज्लायनो थाखाय बे दिनखालि बियो रेस्ट लादों, जिरायदों, आरो बे समखालि इसोरा मानसिजों लोगोआव दंमोन।
जेब्ला जोङो हुदा बिजाबनि लिरनाय 5 अध्याय 14 आरो 15 पदआव नायो बेयावहाय जाहैबाय बे साबातनि दिनखौहाय बुंनाय जादों। जेब्ला इस्राएलफोरा मिसर देशआवहाय लेंबैनांदोंमोन बिसोरो बेयाव गोबां बेफोरबादिनो सैनांनायजों बिसोरो मावख्रुबनांदोंमोन। बेनिफ्राय बिसोरखौ इसोरा सख'नानै लाबोदों आरो मोनसे जिरायनाय सानखौ जिरायनाय दिनखौ बिसोरनो होदों जेखौनोखि बोसोनाव बुंदों आन्थाइ स्निनि दिना नोंसोरनि प्रभु इसोरनि लागै जिरायनायनि दिन। बे दिनाव रावबो खामानि मावनो नाङा, नोंसोरल' नङा नोंसोरनि बिसा बिसौफोर एबा लेंलेंजोफोर एबा नोंसोरनि मोसौ, नोंसोरनि गादा एबा जुनारफोर एबा नोंसोरनि हादराव खामिनाय परदेशिफोर गासैबो जेबो मावालाबानो थादो। नोंसोरो जेरै जिरायनांगोन बेबादिनो नोंसोरनि लें आरो लेंजोफोरखौबो जिरायहोथारनांगोन। नोंसोर गावसोर मिसर देशआव लेंबैनायखौ गोसोखांदो। आं प्रभु नोंसोरनि इसोरा गावनि बोलो आरो जरजों नोंसोरखौ रैखा खालामबाय। बिनिखायनो बे साबातनि दिनखौ फालिनो आङो नोंसोरखौ हुकुम होबाय। दिनै जोङो बेयाव मोननै रिजन मोनो बे साबातनि दिनखौ फालिनायनि। सेथियाव जाहैबाय इसोरा गासैखौबो सोरजिखांनायनि उनाव बे 7 दिनावहाय जिरायदोंमोन आरो जायनि जाहोनाव बे दिनखौ साबातनि दिन होननानै बुंदों। आरो नैथियाव जाहैबाय मिसर देशआव इजराइलफोरा जेरैबादि लेंबैनानै बेयाव मावख्रुबनानै सैसोनायजों बिसोरो दंमोन आरो बिनिफ्राय इसोरा बिसोरखौ सख'नानै लाबोदों आरो बिसोरनि बेबादि सख'जानाय दिनखौ गोसोखांनो थाखाय बे साबातनि दिनाव थिनदों। आरो इस्राएलफोरा जाहैबाय बे साबातनि दिनखौ गावसोरनि देशआवहाय गोबां बिसोरो इम्परटेन्ट होनायजों बिसोरो मानिनायजों बिसोरो बेखौ फालियोमोन। बेबादि बुङोदि बिसोरो बे समाव बे दिनखालि गावसोरनि न'नि फिसा मोनसे खामानिखौबो बिसोरो मावामोन। बेबादिनो बिसोरो बे जिरायनाय दिनखौ बे साबातनि दिनखौ गोबां सन्मान होनायजों बिसोरो मानियोमोन, फालियोमोन। आरो बे दिनाव जुदि सोरबाफोर माबाफोर मावोब्ला बेखौ बुथारनो थाखाय अन्थाइ खुबैथारनो थाखाय होनायनि बाथ्राखौबो जोङो बे मोसेनि बिजाबाव नुनो मोनो। बिसोरो बेबादि गोसो होनानै बे दिनखौ फालियोमोन आरो बे दिनखालि बिसोरो गितफोरनि नाम्बार 92 खौ बिसोरो फरायोमोन। आरो बेफोरबादिनो बिसोरहा गोबां नियमफोरबो दंमोन जेखौनोखि बिसोरो फल' खालामबोयोमोन, मानिबोदोंमोन। बेबादि बिसोरो साबातनि दिनाव बिसोरो जिरायनायजों बिसोरो इसोरजों खौसेथियाव थायोमोन। बेनो जाहैबाय मेन ओंथिया जेखौनोखि जोङो बाइबेलनिफ्राय मिथिनो हायो, बुजिनो मोनो। आरो जेरैबादि बे फोरबो जिसुनि दिन फैबाय, फोरबो जिसुनि सम फैबाय, बे साबातनि दिनखौ बिसोरो गोरानिख्रुइ गोरा, बांसिननिख्रुइ बांसिन रुल्सफोर, नियमफोर बानायलांनो हमबाय। जिहुदी फारिसाइफोरा बेखौ बेबादि खालामलांदों। बे दिनखौ 39 रुल्स बिसोरो बेयाव आरोबाव लागायदेरदों, बानायदेरदों। बे साबातनि दिनाव, बे साबातनि समाव मा खालामनांगौ, मा खालामनाङा, मा मावनांगौ, मा मावनाङा, बेफोरखौ बिसोरो बेबायदि बानायदेरदों, लागायदेरदों नियमफोर। आरो बेजों लोगोसे बिसोरो बेबायदिनो फिसा फिसा माखासे 5000टा रुल्स बानायदेरदों ब्रान्च बायदि। जि साबातखौनोखि इसोरा बानायदोंमोन, बुंदोंमोन, बेखौ बिसोरो आरोबाव गावसोर लागायदेरनानै गोरानिख्रुइ गोरासिन बिसोरो नियमफोर, रुल्सफोर बिदिनो दिहुनदों, बानायदों। नाथाय बिसोरो गावसोरनो बे रुलखौ, बे नियमखौ फल' खालामामोन, मानियामोन। बिसोरो बेबायदि बुङोमोन मन्दिरनि सिङाव थानानै जोङो बिसोर आयेनफोरखौ जोङो सिफायनो हायो बा बिनि बेरेखाबो जोङो मावनो हायो। सादुकाय फारिसाइफोरा बेफोरबादिबो बुङोमोन। नाथाय साधारन मानसिफोरनि थाखाय बियो मोनसे गोबां गिदिर समस्यामोन। बिसोरनि सायाव मोनसे गोबां गिदिर बियो मोनसे बिबानमोन, नियममोन। जेब्ला प्रभु जिसुआ बे बुहुमाव फैयो, जेब्ला बे प्रभु जिसुआ बे बुहुमाव दंमोन, बे साबातनि दिनावनो जोङो गोबां बेफोरबादि जाथायफोरखौ नुनो मोनो। बे सादुकाय फारिसाइफोरा बे प्रभु जिसुजों थरखा थरखि खालामनायखौ, बेबायदि गोबां बिसोरो प्रभु जिसुखौ दाय होयोमोन, आसि थुयोमोन। बियो साबातनि दिनखौ बियो फालियाखै, साबातनि दिनखौ बियो मानियाखै। बेफोरबादिनो गोबां बाथ्राफोर बिसोरो प्रभु जिसुनि सायाव बुङोमोन। अब्ला प्रभु जिसुआ बे साबातनि बिसयखौ लानानै गोदान रदायाव जोंनि लागै मा बुंदों आङो बेखौ नोंथांमोननि सिगाङावहाय बुंथिनो नागिरदों। जेखौनोखि माथायाव बुंदों जों ख्रिस्टखौ फोथायग्रा बे फोरबो इसोरखौ सिबिग्राफोरनि लागै। आरो बेनोमोनदि गोजाम रदायनि नियमफोरा, जिहुदीफोरा बे साबातनि दिनखौ जेरैबादि मानिबोनाया। अब्ला फै दानिया जोङो नायनि बे सुनिबार दिनावहाय मा जोङो बे इसोरखौ सिबिनो नांगौ एबा बे साबातनि दिनखौ जोङो बेबायदि फालिनो नांगौ नामा? जेरैबादि इजराइलफोरा, जिहुदीफोरा बे 7 दिनखौहाय साबातनि दिन एबा जिरायनायनि दिन हिसाबै मानियोमोन। आं दिनै बुंनो नागिरदों दि बे जिरायनाय सानखौ एबा बे जिरायनाय दिनखौ जोङो नायनो थाङोबा जेरैबादि दिनै जोङो नुनो मोनो माखासे बेफोरबादि मण्डलिफोर दङ एबा माखासे बेफोरबादि सुबुंफोर दङ 7 डेजखौहाय एबा बे साबातनि दिनखौहाय बिसोरो मानियो एबा फालियो।
आरो फारसेथिं नायोब्ला सानडेखौ जाहैबाय गोथार सान एबा गोथार दिन होननानै मानियो। बेबायदि माखासे काल्ट टिचिं होग्रा रं टिचिं होग्रा माखासे बेफोरबादि मण्डलिफोर दङ, माखासे बेफोरबादि फोथायारिफोर दङ जायफोरानोखि दिनै फोरोंगासिनो दङ बे 7 दिनखौहाय, बे साबातनि दिनखौहाय जिरायनाय सान हिसाबै, बे जिरायनाय दिन हिसाबै मानिथारनांगौ, फालिथारनांगौ होननानै। बे दिनखालिनो जोङो गिर्जायावहाय जथुमनांगौ, बे दिनखालिनो जोङो इसोरखौ बाख्नायनाय सिबिनाय खालामनो नांगौ। बेबायदिनो गोबां बाथ्राफोर बुंनानै बेफोरबादि फोरोंनाय जायो। बेनिखायनो अनजाग्राफोर, जेब्ला जोङो बाइबेलखौ नायगोन, जेब्ला जों बाइबेलखौ बेखेवनानै जोङो फरायगोन मोजाङैनो, जोङो माखासे बिसयफोरखौ जोङो बुजिनो हायो, माखासे थाखोमानानै थानाय खोथाफोरखौ, बाथ्राफोरखौ जोङो मिथिनो मोनो। बोसोनाव बुंदों जाहैबाय मार्कसनि लिरनाय 2 अध्याय 27 आरो 28 पदआव, जोबनायाव जिसुआ बेखौ बुंबाय, साबादा सुबुंनि गाहामनि थाखैसो फसंजाबाय, सुबुङा साबादनि थाखै नङा। बिनिखायनो मानसिनि बिसा हौवाया साबादनिबो बिगबा। साबादखौ जाहैबाय जों सुबुंफोरनि थाखाय एबा जों मानसिफोरनि थाखायसो बानायनाय जादों, बे दिनाव जिरायनो थाखाय, रेस्ट लानो थाखाय। नाथाय बे नङा कि मानसिखौ साबादनि दिननि थाखाय बानायनाय जादों। बे साबादखौसो जों मानसिनि थाखाय बानायनाय जादों, मानसिखौ बे साबादनि थाखाय नङा। जानो हागौ नोंथांमोना बुजियाखै जानो हागौ। जुदि मानसिखौ आरो बे साबादखौ जुदि मोननै बाहागोआव जुदि रानोब्ला, बेयाव जाहैबाय इम्परटेन्सिन होदों जों मानसिखौसो, बे साबादखौ नङा। माने मानसिया जाहैबाय बे साबादनिख्रुइबो देरसिन। बिनिखायनो बोसोनाव बुंदों, सुबुङा साबादनि थाखाय नङा, नाथाय साबादा सुबुंनि गाहामनि थाखायसो फसंजानाय जादों। जेब्ला गोजाम रदायावहाय नायो, बे साबादनि दिनखौ इसोरा गावनि थाखाय नङा, नाथाय मानसिफोरनि थाखायसो बुंदोंमोन, मानसिनि थाखायसो होनदोंमोन। बिनिखायनो जेब्ला जोङो जागायजेननायनि लिरनाय 2 अध्यायावहाय जोङो नायो, जोङो बेवहाय मोननो हायो इसोरा बे दिनखालि जिरायदोंमोन, बे दिनखालि रेस्ट लादोंमोन, मानसिजों थाफानो थाखाय, मानसिजों रायज्लायनो थाखाय। बिनिखायनो बुंदों मानसिया साबादनि थाखाय नङा, नाथाय साबादखौसो मानसिनि थाखाय बानायनाय जादों। नाथाय आथिखालाव जुदि नायनो थाङोब्ला उल्था उल्थि फोरोंनायजों, नंखाय बांखाय बाथ्राफोर बुंनायजों मानसिफोरखौहाय आन्दायहोदों, बुरखायदों। बेफोरबादि गोबांखौ दिनै जोङो नुनो मोनो। गोबां बेफोरबादिनो बुङो, बोसोनाव बेबायदि बुंदों, 10 हुकुमाव बेबायदि लिरनाय दं, बेफोरबादि बाथ्रा बुंनानै गोबां फोरोङो, गोबां बेफोरबादिनो नंखाय बाखाय बेफोरबादिनो खोथाफोर फोरोंबाय थायो। बे सुनिबार दिनावसो गिर्जा हाबनांगौ, गिर्जा खालामनांगौ, साबादनि दिनखौ फालिनांगौ, सुनिबार दिनखौ नोंसोरो मानिनांगौ, गोबां बायदिसिना बुङो। अनजाग्राफोर, बे बाथ्रायाव गोसो होगोन दै। अब्लाना नोंथांमोना बे बोसोनखौ, बे बाथ्राखौ मोजाङै बुजिगोन। आं नोंथांमोनखौ बुंनो सानदों दि गोदान रदायनि सुबुंफोरा एबा गोदान रदायनि फोथायग्राफोरा मानि थाखाय बे जिरायनाय सानखौ, जिरायनाय दिनखौ फालिनाया एबा मानिनाया गोनांथि नङा। सेथियावनो जाहैबाय जोङो बे साबादनि दिनखौ, बे जिरायनाय दिनखौ जोङो मानिनाया मानि थाखाय गोनांथि नङा। मानोना फोरबु जिसुआ बे गावनो बुंदों बे बाथ्राखौ, साबादनि दिननिख्रुइबो गोनांसिन एबा साबादनि दिननिख्रुइबो देरसिन मानसियासो। बे साबादखौ मानसिनि थाखायसो बानायनाय जादोंमोन होननानै बोसोनाव जोबोद क्लियारै बुंदों। आरो नैथियाव जाहैबाय बे साबादनि दिनखालिनो, बे जिरायनाय सानखालिनो फोरबु जिसुआ माखासे मानसिफोरखौ, माखासे बेमारिफोरखौ बियो सोखादोंमोन। आरो जिहुदिफोरा जेखौ नुनानै बिसोरो एसे थरखा थरखि जादोंमोन, नांलायनाय जादोंमोन, बेखौ आसि थुदोंमोन, दाय होदोंमोन। आरो बिसोरो बेबादि फोरबु जिसुखौहाय अन्थाइ खुबैथारनोबो बिसोरो नागिरदोंमोन। जेरैबादि जिहुदिफोरा एसेग्राब गोसो होनानै, एसेग्राब इम्परटेन्ट होनानै बे साबादनि दिनखौ, बे जिरायनाय सानखौ बिसोरो फालिदोंमोन, मानिदोंमोन, बेखौ फोरबु जिसुआ बेबादि खालामाखै। आरो थामथियाव जाहैबाय पौला बुंदोंमोन कलसियानि लिरनाय 2 अध्याय 16 आरो 17 पदआव, बिनिखायनो नोंसोरनि जानाय लोंनाय एबा गोथार सानफोर एबा अखाफोर गिलिनायनि परब एबा साबादनि सान फालिनायनि आयेनफोर खानानै दादोन्थों। बेफोर उननि बोथोरफोरनि मोनसे सायखंल', नाथाय नंथारगौआ ख्रिस्ट'सो। बोसोनाव मा बुंदों बेखौ, बेफोर जाहैबाय उननि बोथोरफोरनि मोनसे सायखंल' होननानै। सायखं एबा सायहा, जेरावनोखि मानसिया गसंब्ला बिनि सायखङा इन्जुराव एबा हायाव जोङो बेखौ नुनो मोनो। बेबादिनो सायखंनि समानल', जेखौनोखि गोजाम रदायाव इसोरा बुंदोंमोन बे साबादनि दिनखौ। बेयाव जाहैबाय बेखौ पौलुसआ बुंदों बे साबादा मोनसे सायखं बादिल' होननानै। नाथाय बे सायखंनि आसलि रुपा जाहैबाय, थार महरा जाहैबाय बे ख्रिस्ट'आसो। बेनिखायनो फोरबु जिसुआ बुंदों माथाइनि लिरनाय 11 अध्याय 28 पदआव, मावख्रुबग्राफोर आरो बिबान गिलिर बाननानै मेंनायफोर, नोंसोरो आंनियाव फै, आङो नोंसोरखौ जिरायहोगोन, अन्नानै ध्यान होगोन। गोजाम रदायावहाय जाहैबाय इसोरा बे 7 दिनखालि, बे साबादनि दिनखालि मानसिखौहाय जिरायनो थाखाय थिनदों एबा रेस्ट लानो थाखाय थिनदों।
नाथाय प्रभु जिसुआ मा बुंदों बियो मा स्टेटमेन्ट होदों नाथाय बे नङा दे प्रभु जिसुआ गोजाम रादायनि नियमफोरखौ आयेनफोरखौ सिफायनो फैदों उल्लंघन खालामनो फैदों बे नङा नाथाय बेखौ बियो मा होनदों कमप्लिट खालामनो बेखौ जाफुंहोनो थाखायसो बियो फैदों होननानै बुंदों जाफुंहोनाय माने आद्रा थानायखौ जाबावनो गोनां थानायखौ बेखौ फोजोबनाय जाफुंहोनानै आरो बे जिरायनाय दिननि जिरायनाय साननि आसलि बाथ्राया थार खोथाया जाहैबाय बेयाव प्रभु जिसुआ बेखौ बेबादि बुंदों जायफ्रा मावख्रुबग्राफोर आरो बिबान गिलिर बाननानै मेंनायफोर नोंसोरो आंनियाव फै आङो नोंसोरखौ जिरायहोगोन बेबायदि प्रभु जिसुआ बुंदों आरो 29 पराव बुंदों जाहैबाय नोंसोरो आंनि जुंगालखौ बान आरो आंनिफ्राय सोलोंदो मानोना आङो सोद्रिमा आरो गुरै आंनियाव फैब्ला नोंसोरो जिउआव गोजोननाय मोनगोन बेयाव मानि थाखाय सोद्रिमा आरो गुरै होननानै बुंदों मानोना जिहुदिफोरा इजराइलफोरा जि नियमखौ बानायदोंमोन बे जाहैबाय जोबोद गोरामोन जोबोद टाफमोन बिसोरनि नियमफोरा बिसोरनि आयेन कानुनफोर बानायनायफोरा बेनिखायनो प्रभु जिसुआ बुंदों आंनि जुंगालखौ बान आङो सोद्रिमा आरो गुरै होननानै बेयावहाय जाहैबाय थार साबादनि ओंथिखौ थार जिरायनाय सानखौ बेयाव प्रभु जिसुआ जोबोद मोजाङै बेखेवनानै होदों जोबोद मोजाङै बेयाव बुंफ्रुजोबनानै होदों बे गोजाम रादायनि जि साबादमोन जि जिरायनाय दिनमोन बे जाहैबाय बे मोनसे सायखं बादिल'मोन बेनिखायनो पौला गालातियानि मण्डलीखौबो बेबादि बुंदों जोबोद सिन्थानानै पौला बे बाथ्राखौ बुंदोंमोन गालातियानि मण्डलीखौ गालातियानि लिरनाय 4 अध्याय 10 पदावहाय नोंसोरो साबादनि सान बोथोरफोरनि फरब नखाफोर गिलिनायनि फरब आरो बोसोरनि फरबखौ फालियो नोंसोरनि गेजेराव आंनि मावनाया हलाय जासिगोन होननानै आंहा गिनाय दं पौला बेबादि बुंनानै बिसोरखौ बुजायदों फोरमायदों पौलाबो जाहैबाय बेफोरबादि दिनखौ बेफोरबादिखौ फालिनायखौ होबथादोंमोन बुंदोंमोन बाइबेलाव बेबादि मण्डली लिरनाय गैया जेरावनोखि बेबादि बाथ्रा बुंनाय नोंसोरो साबादनि दिनखौ एबा जिरायनाय सानखौ नोंसोरो फालिथारनांगौ एबा फालिनांगौ होननाय नाथाय माखासे बेफोरबादि लिरनाय दङ जिरायनाय सानाव जिरायनाय दिनाव पौल आरो बिनि लोगोफोरा माखासे जायगायाव थांनानै बेफोरबादिनो प्रसार खालामहैनायफोरखौ जोङो नुनो मोनो मानोना बे समावहाय जाहैबाय जिहुदिफोरखौ बे जिरायनाय सानखालिल' बिसोरखौ बेयाव लोगो मोनोमोन बे दिनखालिल' बे समखालिल' जिहुदिफोरा ज' जथुमोमोन बेनिखायनो बिसोरो बेनो मोनसे सुबिदा होननानै बिसोरो बेयावहाय प्रसार खालामनो थाखाय इसोरनि गाहाम रादाबखौ फोसावनो थाखाय थाङोमोन बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारिफोर गोजाम रादायाव जिथुनिखि जिरायनाय दिन एबा साबादनि दिनखौहाय होनाय जादों बे जाहैबाय बेबायदि मोनसेल' दिन मोनसेल' सानमोन जि दिनावनोखि जिहुदिफोरा बा इजराइलफोरा थांनानै इसोरखौ दाव दाव खालामहैयोमोन इसोरखौहाय सिबिहैयोमोन नाथाय जोंनि थाखाय बेबायदि बाथ्रा नङा नाथाय दायो एबा दानि समाव जाहैबाय इसोरखौ दाव दाव खालामनाया इसोरखौ सिबिनाया जाहैबाय बे खालि मोनसेल' दिन नङा एबा मोनसेल' सम नङा मानोना प्रभु जिसुआ जाहैबाय फोथायारिफोरजों अरायबो जेब्लायबो लोगोआव दङ बियो जेब्लायबो फोथायारिफोरनि गोसोआव जेब्लायबो बियो थाबाय थायो जेखौनोखि कलसियानि लिरनाय 1 अध्याय 27 पदावहाय बुंनाय जादों गासै मानसिफोरनि लागै गावनि थाखोमानाय गेदेर महिमा गोनां धोनखौ बयनोबो मिथिहोनो इसोरनि थांखिया बे थाखोमानाय नंगौआ बेनो ख्रिस्ट'आ नोंसोरनियाव थानायखाय इसोरनि महिमाखौ मोनफागोन आरो नोंथांमोना 1 करिन्थियाननि लिरनाय 3 अध्याय 16 आरो 17 पदाव बेखौबो नोंथांमोना मोननो हागोन बेयाव बुंदों जाहैबाय नोंसोर गावसोरनो दि इसोरनि न' आरो इसोरनि जिउआरि नोंसोरनियाव दं नोंसोरो थारैनो मिथियाना बेनिखायनो सोरबाया बे इसोरनि न'खौ संहार खालामब्ला इसोरा बिखौ संहार खालामगोन मानोना इसोरनि न'आ गोथार आरो नोंसोरनो बे न'आ दिनै प्रभु जिसुआ जाहैबाय जोंजों लोगोआव दं बे जाहैबाय जोंनि गोसोआव खामियो बे जाहैबाय जोंनि गोसोआव थायो बेनिखायनो जोंनि लागै सप्तायाव बा 7 दिननि गेजेराव बे खेबसेल' जिरायनाय दिन जाया जिरायनाय सान जाया जोंनि लागै मोनफ्रोमबो दिना मोनफ्रोमबो समा बे साबादनि समान बे जिरायनाय दिनजों बे जिरायनाय सानजों समान मानोना प्रभु जिसुआ बुंदों आंनो नोंसोरखौ जिरायहोगोन होननानै बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारिफोर बे गोजाम रादायनि जिरायनाय साना एबा बे साबादनि दिना दानि गोदान रादायनि खुलुमग्रा सिबिग्राफोरनि लागै बियो एसेग्राब लागु जाया गोनांथि जाया आरो जेरैबादि दायो नंखाय सोलोंथाइखौ होगासिनो दङ जोङो बे साबादनि दिनखौ बे जिरायनाय सानखौसो जोङो फालिनांगौ एबा मानिनो नांगौ होननानै बिसोर गासिबो जाहैबाय बे सादुकाय फारिसाइफोरजों एखे समान जेयानोखि गोबां बेफोरबादिनो नियम आयेन कानुनफोरखौहाय बानायो नाथाय फारसेथिं गाव गावनो मानिया गाव गावनो फालिया नाथाय गुबुनखौ मानिनायाव फालिनायाव बिसोरो उपाय गैयै खालामो अनजाग्राफोर नोंथांमोन साफ्रोमबो मोजाङै बुजिबाय जानो हागौ साबादनि दिन जिरायनाय सान बेफोरनि बागै मोजाङै बुजिबाय जानो हागौ अन्नानै जुदि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होगोन बे बोसोरनि गेजेरजों इसोरा नोंथांमोन साफ्रोमखौ बोर होथों आमेन।